खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं निहा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। अकिल गगैनि डेडलाइननि उनाव कंग्रेसआ गुबुन हानजाजों गोरोबथा खालामनायनि थांखि। नगावआव गिख्रंथाव अर खामदों। 30 मार्चआव हादरनिफ्राय मावबादि जेंनाखौ आबुङै फोजोबगोन बुंदों अमित शाह। उदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम इउपिपिएल दोलोनि कार रेलि। मणिपुराव सासे मावबादिखौ खादों आरो हाथियार बोखांदों। बरपेटायाव साननि समावनो डाकातिफोरा लुथिना लांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बेरेखा हान्जाया खौसे जागोन ना? आसाम विधानसभा बिसायख'थिनि सिगां बे सोंथिया आसामनि भटारफोरनि खुगा शुक्रबारखालि गुवाहाटीनि हटेल गेटवे ग्रेन्डिटआव कंग्रेसखौ नागारनानै खुंजानाय बेरेखा हान्जाफोरनि मोनसे जथुमनि उनाव बेरेखा हान्जाफोरनि गेजेराव गोरोबलायनायनि आयदाया गोदान गोख्रैथि मोनदों। नाथाय बेनि सायाव रायजो दलनि आफादगिरि अखिल गगैआ गोजोनाखै। बेनि उनावनो शिबसागरनि एमएलए अखिल गगै दैदेननाय रायजो दलआ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनो 48 घन्टानि डेडलाइन होदोंमोन। 48 घन्टानि गेजेरावनो गोरोबथा खालामनायनि सायाव थि खालामनो आरो रायजो दलनो मोन 15 मासि हगारनानै होनो थाखाय अखिल गगैआ कंग्रेसखौ दाबि खालामदों आरो डेडलाइन होदोंमोन। बबेखानि 48 घन्टानि गेजेरावनो कंग्रेसआ गोरोबथा खालामनायखौ रोखा खालामाब्ला आरो रायजो दलनो 15 मासि हगारनानै होआब्ला जानो गोनां बिधानसभा बिसायख'थियाव रायजो दलआ मोन 46 मासियाव निजायै बिजाथि होगोन आरो हारसिङैनो बिसायख'थियाव बाहागो लागोन होननानै अखिल गगैआ फोसावदों। ओरैहाय हेंथा दोलोफोरनि बेबायदि थासारिनि गेजेरावनो एपिसिसिनि आफादगिरि गौरव गगैआ हेंथा हान्जाफोरनि गोरोबथाखौ बिथा खालामनानै शुक्रबारखालि मोनाबिलियाव ससियेल मिडियानि गेजेरजों दोलोनि थासारिखौ रोखा खालामनानै होयो। आं रायजोनि गाहाय बेरेखा हान्जाफोरखौ ज' खालामनानै आवगायलांनो थाखाय हानायमानि नाजागासिनो दं। कंग्रेसआ मानो एसेबां मानसिफोरखौ नागारखो होननानै माखासे सुबुंफोरा सोंथि खालामदों। बिसोरनिसिम आंनि फिननाया जाबाय, आं फोथायो बे समाव लोगोआ जोबोर गोनांथि दं। आथिखालनि थासारियाव आसामनि थाखाय लोगोआरिनि गोनांथि। बेनिखायनो आं सावरायनायनि थाखाय गासैखौबो सिगांबोनो आरो मासि रानलायनायखौ लानाय आरो हगारनायनि गेजेरजों मावफुंनो खावलायो होननानै गौरव गगैआ ससियेल मिडियायाव लिरदों। थांनाय हराव नगावआव गिख्रंथाव अर खामदों। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव मोनसे नखरनि सुबुंफोरा खुनुरुखुमै जिउ रैखा मोनदों। नगाव नोगोरनि साखाथियावनो थानाय माहुरुल पटायारियाव जादों बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया। मोब्लिब थार जनायनि जुनै जादों अर खामनाय जाथाया। सुलुङा फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय हराव मोब्लिब थार जनायाव माहुरुल पटायातिनि फारुक शेख मुंनि सुबुंनि न'आव अर नाङो। बे जाथायनि बागै खौरां हरनाय लोगो लोगो अर खोमोरग्रा बिफाना जाथायसालियाव थांनानै अरखौ खोमोरहैयोब्लाबो फारुक शेखनि न'जों लोगोसे माखासे बेसेन गोसा मुवा बेसाद आरो लाइ लथरफोरा सेवहांगार जायो। बबेखानि बे जाथायाव फारुकनि नखरनि गोबांसा सुबुंफोरा खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हायो होननानैबो सुलुङा फोरमायदों। साननैनि हाबाफारि लानानै आसाम दावबायनाय मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ दिनै सिआरपिएफनि 87थि गायसनथाइ सान फालिनायाव बाहागो लादों। सरसजाइनि अर्जुन भगेश्वर बरुवा स्पर्ट्स कमप्लेक्सआव खुंनाय 87थि गायसनथाइ सान फालिनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो नखर मन्थ्रिया। मख'नो गोनांदि सिआरपिएफनि गायसनथाइ साननि पेरेडखौ गिबि खेबनि थाखाय आसामाव खुंदों। बे हाबाफारियाव नखर मन्थ्रि अमित शाहआ सिआरपिएफ जवानफोरखौ बाख्नायो आरो हादरनि थाखाय बिसोरनि बाउसोमनायखौ रायखाङो। बबेखानि मोननै बेटेलियनजों जागायनाय सिआरपिएफआ बे समाव 243 कम्पानि दंसै। सिआरपिएफआव 3,89,000 जवानफोर दं। सिआरपिएफआ गोख्रों आखाइजों मावबादिखौ होबथागासिनो। 31 मार्च 2022आव जों हादरनिफ्राय मावबादि जेंनाखौ आबुङै फोजोबस्रांगोन। 21 सान 46 डिग्री बिदुङाव सिआरपिएफआ गंनै दैनि बथलजों गावनि खामानिखौ मावफुङो। जेब्ला हादरा उदखारिफोरनिफ्राय उदां जागोन अब्ला आं बुंगोन दि बेयाव सिआरपिएफनि गोनांथार बिफाव दं। सिआरपिएफआ धोरोमारि हाबाफारिफोरावबो खामानि मावो। धोरोमारि हाबाफोरनि रैखाथिखौ थि खालामनो थाखाय सिआरपिएफआ गोनांथार बिफाव लायो। आं मुंख्लं जानाय सिआरपिएफ जवानफोरखौ खर' गंग्लायो होननानैबो अमित शाहआ गावनि बिबुंथियाव बुङो। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ दिनै कार रेलि खुंदों। दिनैनिफ्राय इउपिपिएल दोलोआ उदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम कार रेलि खालामदों। बिटिआर ओनसोलाव गोजोन, खौसेथि आरो गोरोबलायनायखौ फोसावनानै इउपिपिएल दोलोनि लाइमोन गांखंनि बानजायनाय खुंनाय जादों बे कार रेलिखौ। आरो बे कार रेलिखौ फ्लेग अफ खालामनानै जागायनानै होयो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आरो
बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला इउपिपिएल दोलोनि कार रेलियाव दोलोनि गोबांथार अनजिमानि दैदेनगिरि मावथि आरो मददगिरिफ्रा बाहागो लादों। उदालगुरिनिफ्राय जागायनाय इउपिपिएल दोलोनि कार रेलिखौ दोलोनि फिरफिला बेनार लानानै तामुलपुर, बाक्सा आरो चिरां जिल्लानि गेजेरजों फैनानै क'क्राझाराव फोजोबहैगोन। रेलियाव माखासे ओनसोलनि गेजेरजों बारलांगोन आरो इउपिपिएल दोलोनि मोन्थोर गोजोन, खौसेथि आरो हारियारि गोरोबलायनायनि खौरांफोरखौ फोसावगोन। बबेखानि कार रेलि खालामनायनि गुबै थांखिया गुबुन गुबुन हारि हारिसानि गेजेराव खौसेथिखौ गोख्रों खालामनाय, ओनसोलाव गोजोन आरो समाजारि खौसेथि लाखिनो थाखाय लाइमोनफोरनि बाहागो लानायखौ थुलुंगा होनाय होननानै इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा बुंदों। मणिपुर पुलिसा रैखाथिनि हाबाफारियाव अपारेशन खालामना हादोरसायाव हाथियार बेरफ्रुग्रा मुवाफोरखौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला 20 फेब्रुआरि खालि इम्फल सोनाब जिल्लानि लाम्फेल पुलिस थानानि सिङाव थानाय तेरा लुक्राम लेरागाव सिग्रोमना केसिपिनि 21 बोसोरनि गोख्रों मावथि सोद्रोमा सनाम्बाम हेनबा सिंखौ खानो हादोंमोन। बे एखे सानखालिनो इम्फल सानजा जिल्लानि परमपात पुलिस थानानि सिङाव थानाय सिंकाई सिं हाजो सेरफांनिफ्राय गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुदफोरखौ बोखांनो हायो। पुलिसा बोखांनाय बेसादफोरनि गेजेराव गंसे 303 राइफल, 22 राइफल, गंसे 9mm SMP कार्बाइन, थरसे हेन्ड ग्रेनेड, थरसे इम्प्र'भाइज बमा, थरसे WP नं 80 MK1 ग्रेनेड, 57 राउन्ड गोथां गुलि, गोबां मेगजिन, SLR सेल, टिउब लान्सार आरो गुबुन गुबुन गोबां बेरफ्रुग्रा मुवाफोर दंमोन। सिनाय मोनै डाकातिफोरनि मोनसे हानजाया हाथियार लाना शुक्रबारखालि साननि समावनो बरपेटा र'डआव सना हिरा गहेनाफोरखौ लुथिना लांदों। बे जाथाया सेन्टक' अलंकार जुवेलारि श'रुमाव जादोंमोन। डाकातिफोरा श'रुमनिफ्राय खमैबो 12 कौटि बेसेननि गहेनाफोर लुथिना लाना थांदों। गिबियाव बिसोर 7 डाकातिफोरा पिस्तल दिन्थिना श'रुमाव हाबनानै खावना लांनायनि सिगां मावफारियाफोरखौ सिगि सिग' खालामनानै दिरुंजों खानानै दोनदोंमोन होननानै रिपर्टआ फोरमायदों। बेनि अनगायैबो बिसोरनि हानजाया खारलांनायनि सिगां जाथायनि गासै फोरमायथिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय श'रुम सिङाव फज'नाय CCTV केमेराफोरखौ खहा खालामलांदोंमोन। बे जाथायनि खौरांखौ मोननायनि उनाव पुलिस हानजाया जाथायसालियाव नुजाथि होयो आरो सन्देह गोनां सुबुंफोरखौ संदाननो थाखाय खाथि-खाला ओनसोलाव चेक पइन्ट फसंना संदाननाय जायो। बबेखानि दासिमबो गुबै दायनिगिरिखौ पुलिसा संदाननो हानाय जायाखैब्लाबो थाबैनो जाथायखौ सुस्रांनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।